सुनाया दिनै गार्लफ्रेन्डआ नायगोन ना दिनै खानाय समायना मैयानि दिनाव जोंहा मुलि बेपारि आरो जोंहा गावदां बसुमतारी मोननि माने जोबोर गाज्रि रोखोमनि मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन आरो फट'आबो माने गोबां रोखोमनि गाज्रि टाइपनि भिडिअ भाइरेल जादों लोगोफोर। दा बेनि जाथायाव माने गोबां मानसिफोरा बायदिसिना एक्सन लानाय बा खोनानो मोन्दों। दा नैबे भिडिअनि गेजेरजों दिनै मुलि बेपारिखौ माने एक्सन लादों ना लायाखै दिनै मुलि बेपारि बिथांनि सायाव माबाफोर जाथाय एक्सन जादोंना जायाखै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिनो हागोन नोंथांमोना नायबाय थाबाय। अके लोगोफोर, नोंथांमोना मैयानि दिनाव माने बावखुंग्रि गाखोनाय मानसिफोरनि गोबां जाथाय नुनो मोन्दों नङा होनबा? माने गोबां मानसिफोरानो सोरबा आघात जादों, सोरबा इन्सिडेन्ट जादों, सोरबा गोग्लैदों, सोरबा आथिं बायदों, सोरबा थैदों। बेनि सायाव लोगोफोर दिनै बेफोरखौ दोन्थ'नानै माने जोंहा गावदां आरो जोंहा मुलि बेपारिनि सायाव मोनसे गोबां जाथाय गाज्रि रोखोमनि भिडिअ भाइरेल जादों लोगोफोर। नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ बे जाथाय भिडिअखौ आरो फट'खौ नङा होनबा? दिनै नोंथांमोना दिनै मुलि बेपारिनि सायाव मा बुंनो सानो आरो लोगोसे जोंहा गावदां दैमारिनि सायाव मा बुंनो सानो? गोबाङानो गावदां होननानै मिथियो, ओमफ्राय दैमारि बिथांनि माने फुल नेमा, ओमफ्राय लोगोसे जोंहा मुलि बेपारिना रन्जय ब्रह्म ना मा लिरो आं मोजाङै मिथिया, खिन्थु खोनानाय हिसाबै बिथांनि फेसबुकाव रन्जय ना मा नाम दोङो, आं मुं लानायाव जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनाय थाबाय, खिन्थु बिथांखौ बांसिन जोङो मुलि बेपारि होनना सिनाय जायो। दिनै लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो, मैयानि दिनाव जोंहा माने गोबां जाथाय जानो मोन्दों। माने मुलि बेपारिया जोंहा बि-बयसनि सायाव गोबां थांखिनानै बाथ्राबो बुंनाय नुदों नङा होनबा? बेजों लोगोसे गोबां माने मानसिफोरनि इन्सिडेन्टबो जादों, सोरबा नांलाय खमलाय जादों, बिदि गोबां जाथाय जादों। दासान्दि माने बावखुंग्रि हाजो गाखोनाय फेस्टिभेल सोलिगासिनो, लोगोसे दिनै बैसागो नङा होनबा जोंनि, ओमफ्राय गोदान फोरबो। दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आंनि चेनेलनिफ्राय माने रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोननि बोसोर गोदानाव गासैबो साननाय हनायफोरा जाफुंथों होननानै आं बोर सारस्रिना हरनाय थाबाय बा आसा खालामनाय थाबाय। आं दा लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै बेखौसो फोरमायनो नागिरदों लोगोफोर, दिनै मैयानि दिनाव जानाय जाथाय नङा होनबा? माने जोंहा मुलि बेपारि बिथाङाबो माने बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनायाव माने गोबां इउटुबारफोरखौ लोगो मोन्दोंमोन नङा होनबा? ओमफ्राय दा बेवहाय लोगो मोननायाव बिथांमोना गोबां भिडिअ लानानै जोंहा बेवहाय बि-बयसनिबो बाथ्रा बुंनायखौ नुनाय मोन्दों नङा होनबा? मैयानि दिनाव गोबां तर्का तर्कि जानाय नुनो मोन्दों, माने मुलि बेपारि आरो बि-बयसनि गेजेराव माने गोबां एटिटिउडनि बाथ्रा बुंनाय माने खोनानो मोन्दों। ओमफ्राय मुलि बेपारिया बि-बयसनि सायाव दा बिथांमोननि जाथायखौ आं दोनथ'बाय। दा मेन बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर, जोंहा गावदां बसुमतारीजों गावदांजों ओमफ्राय जोंहा मुलि बेपारि बिथांमोननि गेजेराव दिनै मोनसे मा जाथाय जादों होनबा, खाथियाव खाथि थानानै माने गावदां बसुमतारीयाथ' नोंथांमोना मिथिखायो, बिथाङा हिन्जाव नाजाय बा माबा हौवा नाजायनि रखम थायो नालाय बिथाङा नङा होनबा? बयबो मिथिखायो बिथाङा हिन्जाव ना हौवा नङा होनबा? दा बिथाङा माने हौवायाबा हौवा, हिन्जावबा हिन्जाव होननानै जों गोबाङानो मिथिया, ओमफ्राय जों गोबाङानो मिथियो माने बिथांनि फेसबुक चेनेल आरो इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। बिथांनि भिडिअखौ फोरमायनायखौ सोरबा मिथियाबो जानो हागौ। दा बेनि गेजेराव बिथाङा बांसिन हिन्जावनि थानानै मोजां मोनो, ओमफ्राय दा बेवहाय माने हिन्जावानो जा बा हौवायानो जा बिथांनि गेजेराव नङा होनबा? दा बेखौ मा जादों, जोंहा मुलि बेपारि बिथाङा मोनसे भिडिअ लादोंमोन। बे माने हिन्जाव मोनसे हारिनि मोनसे प्राइभेट होननाय बुस्थु थायोना नङा होनबा? नोंथांमोना नैबे फट'खौ नुखादों। ओमफ्राय बेयाव प्राइभेटाव माने बोरैबा रोखोम माने प्राइभेट बुस्थु दांनाय होनबा मोनसे गाज्रि टाइपनि नङा होनबा? हिन्जावफोरनि जेनेबा सिख्ला बैसोफोराव हाबा जानाया आलादा बाथ्रा, ओमफ्राय हौवा हिन्जावबा बाथ्रा नङा होनबा? हौवा हिन्जावनि बाथ्रा आलादा, खिन्थु बिथांमोना सेंग्रा सिख्ला ओरैबायसि बा प्राइभेट बुस्थुफोराव माने बिदि दांनायाव बुहुद गोरोन्थि जादों बायसा मोनदों नङा होनबा? बिदि माने बे बाथ्राखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा बिथांखौ दिनै थांखि होनना बुंदों लोगोफोर। जोंहा मुलि बेपारिया सासे गाज्रि मानसि टाइपनि, बिथाङा हिन्जाव माहारिनि माबाफोरखौ मिथिया नामा होननानै माने गोबां रोखोमनि माने कमेन्ट सेक्सनाव गाज्रि टाइपनि बिथांखौ बखिदों आरो बिथांनि सायाव गोबां भिडिअ खालामनाय नुदों नङा होनबा? दा लोगोफोर नोंथांमोना बे मुलि बेपारिनि सायाव मा बुंनो सानो? नोंथांमोना जुदि गाज्रि जादोंना मोजां जादों बे जाथायनि सायाव? आंथ' बेखौ माने गाज्रि नुखादों होनबा, नोंथांमोननि गेजेराव गाज्रि नोजोर जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनबा लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामबानो जाबाय। थेंक इउ स' माच। आं बेखिनियावनो बुंनानै दोनथ'बाय लोगोफोर।